सपाय दैमा अरुणाचल हाजोनि गुदियावहाय बिथांमोना बैसागो बरायनायनि हाबाफारि लानानै बेयाव स्टेप मोनसे लादों। दा बेयावहाय बिथांमोनखौ आंनि भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसे बेल बुटमाव थुदों जाहाथे आं आपल'ड खालामनाय भिडिअआ नोंथाङा फार्स्टयैनो मोनग्रो। गोजोन्थों। अरुणाचल हाजोनि जा सपाय दैमा बे सपाय दैमायाव दंफैयो आरो बेयावहाय आं लोगो मोनदों गोदान बोसोर बैसागो रंजालि बैसागोखौ बरायनो थाखाय ढेकियाजुलि हुग्राजुलि बे हालामनिनो माखासे रेंगु दामसाफोरा बिथांमोना स्टेप लानो फैदों। दा बे स्टेप लानाय समावहाय बिथांमोना बैसागो बरायनायनि साखाफाराखौ बिथांमोना बेयावहाय स्टेप मोनसे लानानै बरायनो थाखाय बिथांमोना साखाफारा जाना दङ। आं बिथांमोनखौ सोंनो नागिरदों नोंथांमोना बे सपाय दैमायाव दंफैयो। सपाय दैमायाव थाफैनाय समावहाय बा नोंथांमोना रेंगु दामसाफोर लाना फैनानै माखासे दामग्रा आगजुफोरबो लाना फैदों। दा बेनि मैखोम जा हाबाफारि बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों मिथिनो लुबैदों। जोङो नैबेयाव सफैनायनि गुबै जाहोना जाहैबाय जोङो हुग्राजुलि आन्चलिक एबसुनिफ्राय फैदों। जों बेयाव फैबाय थानाय जि बर'नि माहारियारि मोनसे रंजाथाइ फोरबो रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय जों मोनसे पस्टार बानायनो नागिरदों आन्चलिकआ। बे पस्टारनि थाखाय जों मोनसे मिथिंगानि मोजां सिनारिखौ नागिरनानै नैबेयाव जों दंफैयो सबाय आरो हाजो गुदियाव। आरो बेयाव जों मोनसे फट' लानो थाखाय बेयो सफैनाय जादों आरो बेयाव। गोजोन्थों। आं के प्रडाक्सन इउटुबार आरो के प्रडाक्सन बर' निउस आंनि चेनेलनि मुङा। दा बेबायदिनो आं उदालगुरिनिफ्राय फैदों। फैनानै नैबे हाजोखौ आं लानो फैदोंमोन माखासे आरो माखासे भिजिट खालामदों आं। दा बे समावहाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै गोबां साबायखर थाबाय आरो गोदान बोसोर रंजालि बैसागोखौ नोंथांमोनजोंनो आंबो बरायहरफानाय जाहैबाय। दा गासैबो आरो गासैनिसिमबो आंनि गोथार जा अननाय सिबिनाय बेखौ आं नोंथांमोननो बावहरबाय। लोगोसे मोनथिना मोननाय बायदिब्ला नोंथांमोना हुग्राजुलि आन्चलिक एबसुनिफ्राय फैदों होननानै आरो बेबायदिनो अरायबो बर' जाथिनि थाखाय खामानि मावनायाव नोंथांमोननि बिबान आरो दा नोंथांमोना साफा साफा इयुथ हिसाबै आरो साफा साफा सासे सेंग्रा सिख्ला महरै नोंथांमोना माखासे जाथिनि खामानि मावलांनायनि हाबाफारि नोंथांमोना लानांगौ। दा बे बेलायाव बैसागोखौ माबोरै खुंनो नागिरदों? जोङो थांनाय बोसोराव जिबायदि खुंदोंमोन देग्लाय जोङो बेनिफ्राय साबसिन हामसिन खुंनो थाखाय आखायाव लादों। लोगोसे जों दख'ना आन्चलिकआ फैबाय थानाय बैसागु जि बैसागुखौ जोङो सानथाम आरो सानब्रै बे गेजेराव जोङो गाजा गोमजायै मोनफ्रोमबो बर' न'खराव हाबनायनि गेजेरजों जि जों दिन्थिफुंनाय बेखौ जोङो खालामनो नागिरदों। मानो होनबा जोङो फैबाय थानाय जि उन्दै उन्दै गथ'फोर बे बिथांमोननो जोङो जोंनि जि बेरायनायनि गेजेरजों बिथांमोनाबो जे हारिमुखौ सिबिनो अनसायनो गोसो जायो बेखौ जों दिन्थिफुंनो थाखाय जोङो गामि गामि जों बेरायनो थाखाय मोनसे दख'रा आफादा थांखि लानाय जादों आरो। साबायखर। दायो आं नोंथांमोननिफ्राय एसे मोसानायखौ स्टेप लानो सानदों दामनायजों। बेयो जर्दानपुर हाजो ढेकियाजुलि आरो अरुणाचलनि सिमनायाव थानाय मोनसे हाजो ढेकियाजुलिनि साहाथिं। बे हाजोआव जोङो दावबायनो थांगासिनो दङ। बे लामाजोंनो थांनानै गोजौआवहाय मा हाजो होनदोंमोनलाय? जर्दानपुर हाजो। बेयो भुटान हाजोनि खाथियाव बिराद गोदोर मोनसे मा होनदों हाजो। बे हाजोआव मोनसे मा दङ प्लेन जायगा दं आरो प्लेन जायगायाव बिराद जाहारजों बुंफबनाय। बे हाग्रा गेजेराव हाबनानै दङ जों। बे जर्दानपुर हाजोनि गाहायनि जाफोर हायेननि बिथां रायजो राजाफोरा आंजों लोगोआव दंफायो। बे जर्दानपुर हाजोनि बागै बिथांमोना एसे फोरमायथिना होगोन। बेनिखायनो आं बिथांखौ फोरमायथिनो थाखाय खावलायदों। बे ओनसोला जोंनि ओमफ्राय बे जर्दानपुर फरेस्ट प्रटेक्सन कमिटि जों बेखौ दाना दोनदों आरो बेहाय जोङो सरकारफोरनिफ्राय बिदि बिफां लाइफां गायनानै जानो थाखाय आरो बेबायदि गोबां बेसादफोर गायनो थाखाय जोंनो बेबायदि अधिकार होदों। जों बेखौ दा बर्थमान जों नेनानै दं जोङो बे समखौ। माने हाया बिगा बेसे दङ? हाया बेहाय जिपिएस खालामनायावथ' बे सरकारनिफ्राय जोङो 7,000 हेक्टर होना होदों होनाया। बिनि खमबा एसे बाराबो जानो हागौ। आगोलाव माबाफोर गायदोंमोन नोंथां? सिगां औवा गायदोंमोन, चाइना औवा आरो सापातबो एसे गायनाय जादोंमोन आरो। दा बेफोर गैला? दा बेफोरो गैला।
ओमफ्राय सरकारनिफ्राय माबाफोर हायस मोनदोंना? सरकारनिफ्राय जोङो मात्र बे बिफां लाइफांनिल' हायज' मोननानै दं आरो जेबो मोनथ'वाखै आरो थिगानो। Now Jordanpur, no? Now in this hill, my dear brother Mohan Busumutari also present here. Now I would like to ask about the hills to him. Please describe the method of you coming here. Right now, I am in a location called Jordanpur. It is an extreme remote place from the town of Dhikejuli. It's a beautiful location covered by beautiful scenario and natural beauty. Right now, I have observed that the land is very fertile and the area is very good. And we have lots of opportunity here. But the farmers here, people around here, they are not getting the scope. So this time we have come here with a new project to help farmers and people around here or around the Jordanpur. We have come with a new project how we can make it successful in this area. How kind of project are you going to be established here? It's an agriculture-based project. Yeah, we are planning to do an agriculture project, and it's a varieties of agricultural products which farmers can do here. Now this is the hill area. How it will be possible to farm? Though it is a hilly area, on top of the hill it is a plain. It's not like other hills. It's we can see that it's plain. On top of the hill, it's a big plain area is here. So we will not face any kind of problem here because there is no trees. It's completely like other plain areas. Already I have learned about this hill. No, here is a large number of the animals like a elephant and another. For elephants and other animals, we'll have another protection facilities here, like fencing and different kind of animal protection facilities will be providing here for the farmers. And any others? So I would like to say good luck to all the farmers and the people around here. They will be getting very soon a new opportunity and a new agricultural technique of doing plantation. And I hope it will help farmers in the near future. Thank you very much. हाबफैदों आरो जरदारपुरनि जोंहा नै गभर्नमेन्टजों रिलेसन थानाय बिथांमोना दङ जाबायदि आंनि टेस्ट खालामनाय मथै बे हाया आबादनि थाखाय गोबां मुलाम्फा दङ मोजाङानो हाया दा जों सिन्था खालामदों बिथांमोनखौ जों एसे डाइरेक्सन होगासिनो दङ जे बे जायगायाव आबाद मावोब्ला नोंथांमोना नांगौ बादि मोननो हागोन खारन जायगानि अनुजायै क्लाइमेट थायो हानि किसुमान हासार बेफोरनि कन्डिसन थायो दा बेफोर हिसाबै जोंनि नोजोराव मोजाङानो बिथांमोनखौ आङो एसे बिथोन होलांबावगोन मोजाङै जिरायनानै बिथांमोना मा सानो बिथांमोननि खोथासै गोजोन्थों हाजो गेजेराव नैथिं हाजो पुरा हाजो आरो बे हाजोआव दान्दिसे मेंनायखौ होखारनो थाखाय रायजो राजाजों एसे मोसानाय लांदां जायगा आरो बे लांदां जायगायावनो दान्दिसे मेंनायखौ होखारनो थाखाय रायजो राजाजों आंनि लोगो बिथां चन्द्र बर' आरो महन बसुमतारी बिथां दङ जों दायो मेंगानायखौ होखारनो थाखाय रायजो राजाजों एसे लादों आरो नैबे सिनारिया बिराद मोजां प्लेन मोनसे जायगा हाजो दाननो थांनायाव सोना
अराय थागोन आं नोंनि नोजोराव मेगननि हाथरखि नों मेगनावनो थाबाय था अनजालि मेगनावनो थाबाय था जोनोम जोनोम सानैजों अनलायलायगोन सुखु गोजोननि जिउ अनसायलायगोन जोनोम जोनोम सानैजों अनलायलायगोन सुखु गोजोननि जिउ अनसायलायगोन नोजोरनि अनसुला नों नोजोरावनो थाबाय था नोजोरावनो थाबाय था सना अराय थागोन आं नोंनि नोजोराव नैबे जर्दानपुर इण्डियाननि हाजो दिन राइदिं सिनायै जिउनि लामाया